Bpf सरखा थांनाय 17 बोसोराव फांसेबो दंफां गायनानै गालाङागारा गुबुनखौ मानो फांसेबो दंफां गायाखै बुंनो हागोन। যোনে 17 বছৰ কাম কৰিছে আপুনি গছ এডালো ৰুই যোৱা নাই এতিয়া আপুনি আহি পেলাই বেলেগক কৈছে যে আপুনি গছ ৰুৱা নাই। 17 बोसोर सरखार सालायनानै जौगानायनि बाथ्राखौ दिनै बिपिएफआ माबोरै सोंनो हाखो? बेफोर सोंथिखौ जोंसो सोंनो हायो। जौगानायनि बाथ्रा सोंनोब्ला जोंसो बिपिएफ हान्जानाव सोंनो हायो। थांनाय 17 बोसोराव हारिनि मा जौगानायनि खामानि मावनानै गालांखो बेखौ बेफोर गोख्रों बाथ्राखौ जों बुङाखै। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय। बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदों दि बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोराव जेबो हारि जौगानायनि खामानि मावलाङाखै। गाव हारि जौगानायनि खामानि मावलाङागारानो गुबुननि हारि जौगानायनि खामानि मावबाय थानायखौ नुसेयावबो बिपिएफ हान्जाया माबोरै सोंथि सोंनो हाखो? 17 बोसोर बिपिएफ हान्जाया सरकार सालायनानै गाव फांसेबो दंफां गायनानै गालाङागारा गुबुना दंफां गायबाय थानायखौ नुसेयावबो माबोरै बिपिएफ हान्जाया सोंथि सोंनो हाखो? नों मानो फांसेबो दंफां गायाखै होननानै थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हान्जाया हारि जौगानायनि जेबो प्लेन पलिसि लायालाबानो सरकार सालायबोबाय थादोंमोन। नाथाय इउपिपिएल सरकारा 3 बोसोर सरकार सालायनायावनो हारि जौगानायनि गोबां प्लेन पलिसि लानानै खामानि मावबोगासिनो दं। बेफोर जौगानायनि खामानि मावनायखौ नुसेयावबो माबोरै बिपिएफ हान्जाया सोंथि खालामबाय थाखो? बिथां बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो फैदो जों आबुङै मिथिना लानि। চাওক উন্নয়নমূলক কাম কাজত ফেইলাৰ হোৱা বুলি তেখেতে কোৱাটো স্বাভাৱিক কাৰণ তেখেতসকলে ইয়াতকে ডাঙৰ যে সমস্যা আছিলে এই সমস্যাটো তেখেতসকলে ইগনোৰ কৰিছে। ইয়াত উন্নয়নতকৈ ডাঙৰ কথা আছিলে শান্তি আৰু নিৰাপত্তা। এই শান্তি আৰু নিৰাপত্তাটো আপোনাৰ বহুত ডাঙৰ কথা আছিলে। আজি আমাৰ ৰাস্তাটোত আমাৰ অলপমান বোকা আছে কিন্তু যাব পাৰোঁ। যিটো মোৰ জীৱনটোৱে যদি সুৰক্ষিত নহয় মই কেনেকৈ থাকিম? যদি মোৰ এই অঞ্চলত কোনো শান্তিয়ে নাই মই কেনেকৈ থাকিম? গতিকে 3টা বছৰত যে আমি ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ বিটিআৰ চৰকাৰ মিলি এই অঞ্চলৰ ৰাইজৰ সহযোগত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিছোঁ, নিৰাপত্তা প্ৰদান কৰিব পাৰিছোঁ, সমন্বয় কৰিব পাৰিছোঁ, এইটোৱে ডাঙৰ এচিভমেণ্ট। এতিয়া উন্নয়নটো লাহে লাহে হৈ থাকিব। আজি ভাৰতৰ স্বাধীনতাৰ 75 বছৰৰ এইখিনি সময়ত তেখেতসকলেতো কাম কৰিবলৈ সুযোগ পাইছে। 17 বছৰৰ ইমান কাম কৰি উঠি আজি উন্নয়নৰ প্ৰশ্নটো তেখেতসকলে কেনেকৈ কৰিব পাৰে? আমিহে কৰিব পাৰোঁ, আপোনালোকেহে কৰিব পাৰে। তেখেতসকলক উন্নয়নৰ প্ৰশ্ন কৰিলে আমিহে কৰিব লাগে। যোনে 17 বছৰ কাম কৰিছে আপুনি গছ এডালো ৰুই যোৱা নাই এতিয়া আপুনি আহি পেলাই বেলেগক কৈছে যে আপুনি গছ ৰুৱা নাই। 17 বছৰত কাম কৰি আপুনি কোনো এটা প্লান পলিচি নাছিলে আজি আপুনি কৈছে আমাক মানে উন্নয়ন কৰিব পৰা নাই। আমাৰতো সব প্লান পলিচি আছে, 30টা ফ্লেগশ্বিপ প্ৰগ্ৰাম আৰু কাউন্সিলৰে আছে। আজি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত ইমানখিনি কাম কৰিছোঁ, আমি ৰাস্তা পদূলি ইমানখিনি নিৰ্মাণ কৰিছোঁ আমাৰ সময়ত। আৰু স্বাভাৱিকভাৱে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ ন্যায়ৰ কাৰণে তেখেতসকলৰ ভাষা সংস্কৃতি সকলো উন্নয়ন কৰাৰ কাৰণে আমি বহুতখিনি কাম কৰিছোঁ। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।